दिनैहाय नै गोबाव दिननि उनावहाय आरो फैफिनलायबाय। मा मा लाबोदों जाग्राफ्रा? जोंहा लोगोफोरनै मा फिसा बिबोआबो नै बियो चावमिन बियो चावमिन न'आव बानायना लाबोनाय बियो नैबे मम' फ्राय ओमफ्राय नैबे चिकेन ललिपप जानायासो गोसो होदों। बेलाय जागासिनो दङ बेलाय मारै गोसो होआ जादों गावखौलाय। जानाया बिसोर फिसा फिसा जादोंसैनो आयौ जानाया चिकेन जादों चिकेन ललिपप आंबो जानोसै नै ओरै मम' जागासिनो दङ। आंबो जानोसै लोगोफोर ओरैबो मामिया जागासिनो नै ओरैबो नै चिकेन ललिपप आयु जानाया आरो गेसाव सावनो ओमफ्राय नैबे मम' फ्राइ गाइस चावमिन जोंहा फेमिलि फैदों नै जाजेनबाय चावमिन जागासिनो नै गाइस मान ada mau tuh sama Isa. नै Nala. món này guys